बिजिरगोरानि गुन्डागिरिया सोलिया बिजिरगोरानि गुन्डागिरिया सोलिया रांखान्थिनि राजखान्थिया जोंनि गामियाव सोलिया बिजिरगोरानि गुन्डागिरिया सोलिया बिजिरगोराखौ दिनैनि गेजेराव एरेस्ट खालामनांगौ बिजिरगोराखौ दिनैनि गेजेराव एरेस्ट खालामनांगौ बिजिरगोरानि गुन्डागिरिया सोलिया खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारफि थांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि सुंद' भिडिअजों लोगोसे बेलासि समनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर आं दिनै सावरायनो आखायाव लादों नैबे जानानै थांनाय जाथायनि सायावहाय। जों बयबो मिथिगौ इलेक्शना जोबनानै थांबाय। दा बे इलेक्शन जाफैसान्दियावनो गोबांथार गारि बुख्रुबलायनाय होसोख्रुबलायनाय बेबायदि गाज्रि जाथायफ्रा जानानै थांबाय। दा मैयानि थांनाय मोनाबिलियावहाय बिजेपि पार्टिनिफ्राय ओरैबायदि डेन्जार जाथाया जानानै थांबाय नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुखादों। दा बिनि सायाव जोङो फंनैसो सावरायलायगोन। बिनिनो सिगाङावहाय नोंथांमोना गामियारिनि सासे आइजोआ मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंनानै लागोन। खुलुमबाय, आंनि मुङा लाइमोन बर'। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों लाइभ भिडिअनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों। माने दा बावैसो जोंनि कुमारिकाटा एरियानि सिङाव थानाय पानबारि गामियाव दहाय दा थांनाय हराव दा बावैसो मोनसे जाथाय जानानै थांबाय। बे जाथाया ओरैबायदि जादों, माने जोंनि गामिनि गामि आफादनि बिथोनजों माने जों गामिनि सेंग्रा सिख्लाफोरा गाबोन इलेक्शन दोङो होननानै गामियाव माने गामिखौ गार्ड होगासिनोमोन, गामि नेगासिनोमोन, बेंगासिनोमोन। बै समावनो जोंनि दरंगाजुलि बियाबनि MCLA बिजिरगोरानि मानसिफोरा फैनानै जों गामियाव बुफाय बुसि खालामदो आरो जोंहानि फादारजों लोगोसे सानै सुबुंबाव जाय माने गामियाव गार्ड होगासिनोमोन बै बिथांमोनखौबो गोब्राब बुनानै जोखोम खालामलांदो आरो लोगोसेनो मोनथाम फायारिं होनाय जादों आरो गं 2सो गारि लानानै गं 9सो गारि लानानै फैनाय जादोंमोन आरो बेखिनिखौनो आं बुंनो लादो दिनै। माने दा बेफोरबायदि राजखान्थिया जोंनि जायगायाव जानो नाङामोन, नाथाय जानानै थांबाय। बेफोर मानि थाखाय जाखो? बे बिथोना जानो हागौ 43 नं दारांगुजुलि तामुलपुर बियाबनि जाय बिजाथि बिजेपि दोलोनि बिश्वजित दैमारी बिथांनि थिननाय लेखायैसो जादों जानांगौ। मानोना बिथांनि बिजेपि दोलोनि मानसिफोरानो बयबो दोंजोबखायोमोन आरो आं गावनि मेगनजोंनो नुदो बुफाय बुसि खालामनायखौ। बेयाव बिजेपिनिनो मानसि गोजामोन आरो दा बे समाव आं बेखौनो लुगैयो जे जोंनि 43 नं तामुलपुरनि बयबो रायजो राजा सुबुंफोरा बयबो सांग्रां जानांगौ। बिश्वजित दैमारीखौ देरहा होनाङा, मानोना बिथाङा दा बे समाव गाज्रि राजखान्थि गेलेदो आरो गामि थांनानै रांखान्थि रानदों। आरो आं रायजो राजाफोरखौ बेखौनो फोरमायनो लादो जे रावबो गावनि बेसेन गोसा भटखौ 500 थाखानि थाखाय रावबो जेन गोरोन्थि सुबुंनो होआ। आरो आं दा बे समाव बेखौनो लुगैदो जाय बिथाङा बिजिरगोरा नार्जारी दारांगुजुलि समस्तिनि बिथाङा MCLA बिथाङाबो दा आयेन बायदियै साजा मोननांगौ आरो गोख्रैनो साजा मोननांगौ। आं बेखौनो लुगैयो। एसेनोसै, गोजोन्थों। रायजोफोर, बर' जाथिनि थाखाय दुखुनि समा सफैगासिनो दङ आरो सफैजेनबायानो। माब्लाबाबो जोङो नुवाखिसैमोन दे 5 बोसोरावहाय बेबायदि सिलायनि सोदोब आरो बेबायदि गुलि हगारलायनाय जों माब्लाबाबो खोनायाखिसैमोन। नाथाय जों बे समाव नुबाय BPFनि सरकार फैनायजों लोगोसे बिजेपि पार्टिखौहाय खाबु होनायजों लोगोसे जोङो नुबाय जोङो गावनि बर' फिसाखौनो गुलि हगारलायनाय जोङो नुबाय रायजोफोर। अब्ला बेयो गिबि खेब जाजेनबाय BPF पार्टिनि सरकार दानायावहाय AK-47नि आवाजआ। अब्ला रायजो राजा नोंथांमोन, थारैनो BPF पार्टिया बर' हारिखौहाय गोजोननि लामाजोंहाय दैदेनलांनो हागोन ना? जाय बिजेपि पार्टिखौहाय BPF पार्टिया खाबु होबाय, एलायन्सजों नङा, कनस्टिटिउन्सि हगारनानै खाबु होदों। मोनब्रै जायगा हगारनानैहाय बिजेपि पार्टिखौ खाबु होदों। बेनो जाहैबाय हारिखौ फानग्रा, हारिनि हेंथा गसंग्रा लिडार BPFनि CM।
दिनै BPF पार्टीनि CMआ जुदि बेफोरबायदि खालामामोनब्ला बे तामुलपुर जिल्लायावहाय बेबायदि गावलायलायनायबो जानाय नङामोन रायजो राजा नोंथां दा जोङो दायखौ सोरखौ हमनो हायो तामुलपुर जिल्लायावहाय जे सासे केन्डिडेट बिश्वजित दैमारि सार लोगोसे बिजित गोरा दा बिथांमोननि दैदेननायावनो तामुलपुर जिल्लायावहाय थांनाय मोनायावहाय बेफोर जाथाया जानानै थांदों होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों दा मानसिया थैयैखायसो आघातल' जानानै जखमल' जानानै थानायखायसो जुदि थैयोमोनब्ला मा जागौमोन रायजो राजा नोंथांमोन ना बिथांमोना जेनखागोनखौ नुखानानैहाय मानसिनि जिउ लानो थाखाय साननायमोन नामा बे तामुलपुर जिल्लायावहाय दा बेनिखायनो आं सानदों रायजो राजाफ्रासो सोरखौ सायख'खो नाथाय बे तामुलपुर जिल्लायावहाय बिश्वजित दैमारि सारमोन बायदि बिजित गोरामोन बायदि मानसिफोरखौहाय जोङो फेजेनथारनांगौआ रोखामोन रायजोफोर दा फैबाय थानाय रिजाल्टआव नुनोसै बिथांमोननि रिजाल्टआ मा ओंखारो ना रायजो राजा नोंथांमोन दा बेनि सायावनो आङो बेखौ बुंनो सानो जे जोंनि बर'नि गेजेरावहाय दावरावआ सोमजिजेनबाय BPF पार्टीया कन्ट्रल खालामनो हाया नोंथांमोना नायलांबायल' था सारि सारि बोसोर दङ BPF पार्टीनि रायजो सासना दा बेनि गेजेरावनो जुदि MLAफ्रा UPPL पार्टीनिफ्राय देरहायोब्ला मोजाङैनो जुदि बिसोरो नाम्बारखौ लानो हायोब्ला अब्ला BPF पार्टीनि दावराव दावसिखौबो कन्ट्रल खालामनो हागोन नङाब्ला जे तामुलपुराव जानानै थांबाय जाथाय बेबायदिया फैगासिनो दङ बर'नि गेजेरावहाय रायजोफोर भटआथ' जोबनानै थांबाय आरो भटआ बेल' नङा आरो बाइ इलेक्शन दंबावो बे बाइ इलेक्शनावबो जोङो नोजोर होनो गोनां थांनाय 5 बोसोरावहाय जों माब्लाबाबो गुलिनि सोदोब खोनायाखैमोन नाथाय BPF सरकार फैनाय लोगो लोगो जों गुलिनि आवाजखौहाय खोनाफिननो मोनबाय ससियेल मिडियायावहाय जोङो नुनो मोनबाय रायजोफोर बेखौनो बुङो अशान्तिनि सरकार दिनै अशान्ति मानसिखौहाय नोंसोरो लिडार फसंनायनि थाखायनो दिनै AK-47 नि सोदोबखौहाय जोङो खोनानो मोनफिनदों नङाब्ला जोङो खोनालामोन आरो बियो गोमाबायमोन नाथाय बे समाव हयथ' बारानिफ्राय बारासो जालांबावनो हागौ रिजाल्टनि उनावबा मा ओंखारो बेखौ जों नायनोसै आरो ससियेल मिडियायाव आं नुनो मोनदों गारि बुख्रुब सुख्रुब खालामनाय आरो सोरबा BPF पार्टीनि मानसिफ्रा गारि बुख्रुबनायनि अजद थिखांदों आं जेबो नांजाया रायजोफोर गारि बुख्रुब बुख्राब खालामनाय बिनि सायाव आं बेखौल' फंनैसो बुंनो सानदों खस्थ'यै बायनाय गावनि माने देहाखौहाय थैखौहाय दै खालामनानै खस्थ' खालामनानै बायनाय गारिखौहाय आङो दुखु मोनो सोरबाया जुदि आखाइ होयोब्ला नाथाय ओरैनो मोननाय गारिफोरखौहाय बुख्रुब बुख्राब गारनानै होब्लाबो बेयावहाय जेबो दुखु गैया रायजोफोर मानोना बेफोर गारिखौ लानानैनो जोंनि बर'नि माखासे मानसिफ्रा गावसोरखौनो बिराद गिदिर दादागिरि दिन्थिनानै दुगा दिन्थिनानै हारिनि फारसे नायालासे गाव गावनि उदैनि थाखायल' साननानैहाय दावराव दावसि खालामदों बेनिखायनो फ्रि अफ कस्टआवहाय मोननाय गारिफोरखौहाय बुख्रुबब्लाबो जेबो नङा सावना होब्लाबो जेबो नङा ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन पलिटिक्सनि गारि बुख्रुबनायावहाय आं जेबो सिन्था खालामा नाथाय सोरबा सासे व्यक्तिनि खस्थ' खालामनानै बायनाय बेखौहाय मेगन सानानै जुदि बुख्रुबोब्ला बेबायदि मानसिखौसो आङो मोजां मोना अब्ला रायजोफोर गोजोनथोंसै जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि